लोगोफोर खुलुमबाय आंनि गोदान भिडिअआव बयखौबो बरायबाय। नोंथांमोनाथ' थाम्बनेलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ। दिनै आङो न'आवनो मिस्थि बानायनो नागिरदों आरोना। बयबो जयैनो अखा हानायनि बानायनानै जानोसै आरोना। नोंथांमोनाबो बानायनानै जानो गोसो दंब्ला आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो ना। 2 मिनिट गुसु खालामनांगौ आरो नारें रोसि आरो नारें रोसिखौ लाबाय सामससे, सामसनै, सामसथाम लाबाय आरो दै होनांगौ सामसथाम। बिनि उनाव गाइखेरखौ गावहोनांगौ बेयाव लाखै लाखै लाखै। दुइ मिनिट गुसु खालामबाय बिनि उनाव बाय होनानै गावहोनांगोन गाइखेरखौ। गावनायाव लागि होबाय थानांगौ आरो ओमफ्राय गाइखेरा एक्सट्रा दैया एक्सट्रा जागोन। गावनानै होबाय थानांगौ। गावनानै होबाय थानांगौ। होबाय था एक्सट्रा जागोन बेयो। एक्सट्रा जागोन दे लोगोफोर नायलांबाय था। गावहांबाय गावबाय दा बेयाव नारेंखौ दै लगायनायखौ होथ'नांला जाबाय बेयो गावबाय बेनो दा नै बेफोर एक्सट्रा जाबाय। बेखौ दा बे गुफुराव सरनानै लासिगोन आरो बेखौ दैजों सुसिगोन। ओमफ्राय गुफुराव सरना लाबाय बेखौ सरनानै दा बेखौ नारें होनांगोन ना। बेखौ मोनामनायखौ खारहोनोसै सुना लानांगौ। बेखौ गरम गोनांबासो मोनसे लाबाय। ओमफ्राय नै दा बेयाव सरबाय आरो बिदि बेखौ मोनामनायखौ खारहोनांगोन नारेंनिखौ। बाराबो सेबनाङा बाहाय सेबबानो जाबाय। बांद्राय सेबबा मिस्थिया लदाया गोरा जागोन। सेबबा गुरना होदो गोजाखौ। नानसै बेखौ दा इदि नाबाय था 10 मिनिटसो नानांगौ आरो। नाबाय था। 10 मिनिटसो नाबाय थानांगौ। बन्द खालामदो लदा खालामनाय खिथिजोबनो हायासै। मानो होनबा केमेरा हमना होग्रा मानसिबो गैया। बेनिखायनो दा आं लदा खालामना लाबाय। गाइखेराबो आधा लिटारल'मोन। बेखौनो माने 8था जाबाय आरो मिस्थिया। दा बेखौनो बनायनाय खिथिनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो। दै काप 3 होनानै लानोसै आरो ओमफ्राय कुकाराव फुदुंनोसै लदाखौ। बिनि उनाव सिनि होनोसै। सिनि कापसे होनानै फुदुंसै आरो सिनि कापसे होबाय दा। सिनि कापसे होबाय। बेखौ दा फुदुंनानै लानोसै आरो दैखौ गोदौ होनोसै। गोदौबाय नै होनोसै दा मोनसे होनांगौ लदाखौ। मिस्थि लदाखौ होबाय मोनसे जमा होनाङा मोनसे होबानो जाबाय। जमा लदा होबाथाय सिथाबगोन आरो सिथाबबाथाय दिगदार जायो।
जाबाय दा थाकुनिजों खोबना होनोसै थाकुनिजों खोबना होनोसै दा 5 मिनिटनि उनाव दसे नायनांगोन 5 मिनिट जाबाय नेरा दा बाहाय बोखारना नायनोसै जि गिदिर जाबाय नेरा वाव मिस्टिया जाहांबाय नै माने लदाया आंनिया एसे गिदिर जाबाय बनायनाया बुगायोना दा गिदिर जाबाय आरो मिस्टिया दा बिखौ मिडियाम अराव 5 मिनिट खोबना होनांगौ आरो दोनबावनांगौ 5 मिनिट जाबाय 10 मिनिट जाबाय आरो दा आरो खोबालाखौनो 5 मिनिट गोदौ होबाय थानांगौ गोदौ होबाय था आरो 5 मिनिट बाव जि गिदिर जाबाय नेरा यो नै मिस्टिया जाबाय 3 घन्टानि उनाव जाजागोन आरो दा जाजासिगोन 3 घन्टानि उनाव आंनि मिस्टि बानायनाय भिडिअखौ बोरै मोनखो कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय नोंथांमोनाबो मिस्टि बानायनानै जानो गोसो दंब्ला जाबानो जाबाय आरो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ सो माच